सामस्रि दा नों आंजों फैफानायखौ हाफांनो दा खोन्थाहरदे। औ जागोन खोन्थाया। नङाबा आंनि खर'खौ थिगसे जागोन हाफाङा। ओरैनोबा रागायानो गन्थं बिजौआवसो थायो बेना। औ नै नोंना न'आ सफैबाय। नार्जि बुदां, थेंक इउ स' माच आंखौ न'सिम दोनफैनायनि थाखाय। जेबो नङालै। नार्जि बुदां, हाबलांदो जोंहानाव साहा लोंनानै थांदो। नांथ'ला नामा दिनै? दोनफैबाय जेब्ला साहाखौबो लोंलांदो। दे बिदिबालाय। फै। आयु फ्रिजावबो सिनिबो गैला माथो। दा दुमफावआ साहा लोंनो नागिरलायगोन। सानसेयावनो बेसे साहा लोङो बे दुमफावआबो। ओइ दुमफाव। ओइ साया जाबायना। ओइ दुमफाव, सिनियानो गैया, माजों लोंनो नों दा साहाखौ? आइ साहा मोनलोङाबा आंहा दा खर'आनो सागानाय नङा। थौ दखानाव लायना फैनि। आं नार्जि बुदांखौ कल खालामनि। बे लाबोना होफैबा जों दखानाव थांलायनो गोनां गैया, मोनाबायबो ना। जियानो जादोला, साहा मोनलोंबानो जाबायहाय आंहा। आयु नार्जि बुदाङालाय माथो फनबो थिखोआहाय। बहाथो दं बेलाय नार्जि बुदाङालाय? ओइ दुमफाव, नार्जि बुदां फन थिखोआखै, थौ दखानाव थांना फैनोसै जोंनो। दालाय बयफ्रेन्ड दावराव जायो। आंना बयफ्रेन्डआ लाबोगोन, नार्जि बुदां लाबोगोन। दहाय नार्जि बुदां फन थिखोआसै माथो खालामनो आरो। ओइ सुवाद अमा राजा, मा दाबो मोनफैलाब्रा? बेसे नेबाय थानांगौब्रा नोंखौलाय? दे थाब फै। दस्ति। जानांगौ, लोंनांगौ, रंजानांगौ, सानसेबाबो खिथानांगौ। नै एमाव राजायानो नांब्रबबायानो मालाबानो। मालै सुवादफोर, मालाबानो मोनफैना दंफैयो माथो। साला सुवाद, हिनजावफोर बायदि लेट खालामबाय थायो ना। दाफबदोंमोन नामाब्रा पाउदार सुनोखौ? लामायाव मोसौ दामब्रिफोर नायबोदोंमोन आं, मोसौ दामब्रि। सासेलाय माथो सादुबाबा थफायसा खालामनाय बायदि मेगन मिसिमनासो दं। सन्थ मुला गुफुर। गैयालै बे सिमाङाव फाथालफुरियावसो दंहैयो खोमा मानसिया। थिगबो गैयालै। सोरावथो लोंनानै फैखोब्रा बेलाय, बिदि थफायसा खालामलायना थालायलायनाय। बेफोरखौ टाइम गैयालाय खबर लाबाय थानो, सोरनाव लोंना फैदों सोरनाव लोंना फैयाखै दस्तिबाबो। आयु माथो पाप्पि अमा राजासो। बिसोरखौलाय आरो बेयाव नुखासिगोन आरो, बादुला सेन्टाराव आड्डा मारिबाय थानाय। माथो हाफां मोनसे दुमफाव मोनसे। बहालै हाफां दुमफाव? दखानाव सिनि लायनो थांनो नागिरदों। आच्छा थङालिफोर, खोथा एरसन एब्रब खालामग्रा नारि जाथिफोर। ओमफ्रायलाय मा गोदाव सोराव जोंनि लामाखौ होथेलाबायखो? खोथा एरसन एब्रब खालामग्राफोर, नोंसोर सोमस्रिनो मा खोन्थाया? आंनि सोमोन्दै मा होननानै खोन्थाया? नोंखौलाय मा खोन्थानांगौसै जोंलाय? नोंसोरलाय माथो सामफ्रामबो सोमस्रिखौ बुंबाय थायो अमा राजाखौ गारदो, गोदान बयफ्रेन्ड लादो होननानै। मानो खोन्थानांगौ नोंसोर? मेगन सादों नामा? नोंसोरखौ गोसो थैखाय, नोंसोरखौ आं मेजेरिखाय मेगन सादों आरो ना, नोंसोर सोमस्रिखौ गारजानो लुगैयो आरो ना। अमा राजा दाउला फिसा मा होनदोंहाय? मा होनदों? नों बायदि हौवाखौ आं गोसो थोनो? बुहुमाव हौवा मानसि जोबनानै थांब्लाबो सासेल' हौवा थाबाबो नों बायदि हौवाखौ नाङा आंनो। बुहुमावलायनो रावबो हौवानो गैला, नोंल'सैनो, होमबाबो नोंखौ नाङा आंनो। मा एसेबां दाम खमि मोनदों नामा आंखौ? नै नों लाथिख' लिस्टआव गोलैयानोसो। थाइसे थाखानि लिस्टआवबो मोनहैबावा नों, मिथिबाय? दाम खमि दाम गोसानि खोथा बुंनो फैदों। अमा राजा, दिनैनिफ्राय नोंनि गार्लफ्रेन्ड सोमस्रिखौ जोंजों रायलायनोबो होनांला, मिथिबाय? नोंनि सोमस्रिखौ जों रुमनिफ्राय होखारबो हरबाय। मा होनखो नोंसोरो? एसेबां गोहो जाबायना नोंसोर सानैनाव? जोंनिलाय माथाय? नोंनि गार्लफ्रेन्डआसो नोंजों रायजाबा, नोंजों दुखु होजाबा जोंनि सिगाङाव गाबबाय थायो। गाननोसै आं, मानोसै आं, मा खालामनांगौ मानांगौ होनना सोंबाय थायो। बेनिखायनो जों बुजायोमोन आरोहाय। जों बुजायबासो गाबगायोमोन दा नोंना हिनजाव सोमस्रिया। अब्लानो नोंसोरो आंखौ गारनो खोन्थानांगौ जाहैबाय। जोंनि गोसो, जोंनि खुगा बायदि बाहायगोन। नोंलाय मा खालामनो जोंखौलाय? एसेबां दादागिरि। नोंसो एसेबां गुन्दागिरि। नांनो नामा? नांगोन। जै नारी शक्तिनि जै। सिख्ला थिख्ला सिनायालै दिनैबा हले बुदामलायजोबगोन। हिनजावबाबो गिनायाव गैया, दिनैबा हले नोंखौ गादामलायजोबगोन। दे आं रेफारि सुग्रा जागोन। बुलाय मानसि नामाब्रा? बुलायलायदों नामालै? दे बुलाय। भिडिअ रेकर्ड खालामना लानि आं। हाफांजों अमा राजाजों बुलायबा साबसिन जायोलै। मा आं दुमफावखौ गियो नामा? गिनायालाय गिया। माने सोमस्रिजों नार्जि बुदांजों मालाय गारि गाखोलांबाय, बिथिंजाय हाफांजों अमा राजाजों बुलायबाय। मोजां जागोनब्रा नुनाया। बेनिखायनो बुंदों। मा होनखो? मालाय सोमस्रिखौ नार्जि बुदां न'आव दोनहैदों। मा? न'आव दोनहैदों नार्जि बुदां सोमस्रिखौ? आं मिथिलायबावा? खबरा पाक्की ना? आं गावनि
सोमसिखौ सोमसिनि न'सिम दोनहैनाय बारा गोबाव जायाखैब्रा 1 घन्टासो जासिगोन आरो मा होनखो नाजिबोदां थगायसुलाया आंखौ थगायदों दहाय आं फन खालामनानै बुंखाबायमोन सोमसिजों दा रायलायनानै बे सोमसिखौ दोनहैलायबावदोंसो नाजिबोदां थगायसुलाया सामस्रि बेबाराव गला नों खोन्थाना होननानै माबासो जासिगोन नामाब्रा गन्डगलफोरसो जाय सिख्लाजों रायलायनाङा होननानै बुंदों बे सिख्लाजोंनो रायलायदों बे सिख्लाखौनो न'सिम दोनहैलायदों नाजिबोदाङा ओइ हाफां हामा गाबनाङा दागाबलै हाफां दागाब रागासो जोंनांगौ बिदि मानसिफोरखौ नोंसो सानैयाबो बेरायना खिथिदोब्रा तात दस्ति एसेबां महा जारला जायो नालाया एसेबां महा जारला मिनो ओंखारदोंलां नोंसोरखौ मिनो सासेनि बयफ्रेन्डआ सासेनि गार्लफ्रेन्डजों बेरायहैदों सासेनि गार्लफ्रेन्डआ सासेनि बयफ्रेन्डजों नांलायलायदों सब अमर राजानिफ्राय जादों आइला आंलाय मा खालामखोब्रा हाफां सब नोंनिफ्रायनो जादों नोंजों नांलायनानै सोमसिजों नांलायबावबाय बेनिफ्राय नाजिबोदांजों थगायजाबाय आं साला नोंसो सानै गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड आंनि खर'खौ जाबाय अमर राजा आरो सोमसि साला पार्टि कापोल ओइ हाफां नोंनि दुखुखौ आं एसे बुजिदों खिन्थु आंनाबो दुखु जादोंब्रा बे सोमसिया नाजिबोदांजों मान थांनो मोनांगौ ओइ थलाय एसे खबर लाहैनि थौ सानैखौबो थिगसे बुना फैगोन आयै खर'आ गाज्रि जामारबायहाय बेसो सानैनाबो हाफां आरो अमा राजा मालायबा मानो थांदों बेफोरखौबो नोंसोरा इसिबां बेफोरबायदि हाल्ला जानांगौ जाबायना ओइ थौ हाफां माबा थौ ब्रेकआप जाबा हामगौलै साला कापोल देखायबाय थायो जोंफोरनि सिंगोलफोरा नोंसोर बायदिखौ ब्रेकआप जाबा रंजागोनसैलै आच्छा बारु नों बिदिखौसो लुगैखादोंमोन होमबा औ ब्रा दस्ति कापोलफोरखौ ब्रेकआप खालामनासो होग्रालै आं